खुलुमबाय दिनै 6 मे 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। गावनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबजों नोंथाङा फालांगियाव जाफुंसार जानो हागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। बृष राशि। गोसोआरि आरो देहायारि जेंनाया सोलिबाय थागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मिथुन राशि। फालांगियारि दावबायनाया मुलाम्फाजों लोगोसे जाफुंसारगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मोजां खाबु आरो सिनायथि मोनगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। सिंह राशि। रां खाथायनाय आरो फालांगिनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कन्या राशि। फालांगियाव मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि। सोरखारि खामानिफोराव जाफुंसार जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। फालांगियारि लेनदेननिफ्राय गोजानाव था नङाब्ला नोंथाङा जेंनायाव गोग्लैगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। धनु राशि। फालांगियारि बिथिङाव लासै जानाया दुखुनांथाव जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि। सावस्रिजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरा बांगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। मावख'नि खामानियाव जाफुंसारनाय आरो हेफाजाब मोनगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि। फालांगियाव रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।